आसाम सरकारनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिनि आनजादनि रिजाल्टखौ 1 दाननि गेजेरावनो फोसावगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। जाय बिथांमोनहा बे आनजादाव उथ्रिसारनो हानाय जायाखै एबा हायाखै बा रिजाल्टआव गाज्रि जागोन, बिथांमोननो एप्लाइ खालामनाय समाव जेसेबां रां लादोंमोन बा जेसेबां रां ट्रेन्सफार लादोंमोन गभर्नमेन्टआ, बे रांखौ आनजादाव उथ्रिसारनो हायैफोरनो जेरैबायदि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामदोंमोन, बै एकाउन्टआवनो आसाम सरकारनिफ्राय एकाउन्टआव हरफिननाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। गोजोनथाव रादाब दि सरकारनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिनि आनजादनि रिजाल्टखौ 1 दाननि गेजेरावनो फोसावगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। जाय बिथांमोनहा आनजादाव उथ्रिसारनो हायाखै, बिथांमोननो एप्लाइ खालामनाय समाव जेसेबां फिस लादोंमोन, बे फिसखौ गुरायनानै हरफिनगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। आसाम सरकारनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिनि आनजादनि रिजाल्टखौ 1 दाननि गेजेरावनो फोसावगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। जाय बिथांमोनहा बे आनजादाव उथ्रिसारनो हानाय जायाखै एबा हायाखै बा रिजाल्टआव गाज्रि जागोन, बिथांमोननो एप्लाइ खालामनाय समाव जेसेबां रां लादोंमोन बा जेसेबां रां ट्रेन्सफार लादोंमोन गभर्नमेन्टआ, बे रांखौ आनजादाव उथ्रिसारनो हायैफोरनो जेरैबायदि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामदोंमोन, बै एकाउन्टआवनो आसाम सरकारनिफ्राय एकाउन्टआव हरफिननाय जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। गोजोनथाव रादाब दि सरकारनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिनि आनजादनि रिजाल्टखौ 1 दाननि गेजेरावनो फोसावगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। जाय बिथांमोनहा आनजादाव उथ्रिसारनो हायाखै, बिथांमोननो एप्लाइ खालामनाय समाव जेसेबां फिस लादोंमोन, बे फिसखौ गुरायनानै हरफिनगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों।